omo bleke khan nangmani ko je jini rajbhavan tongmani rasamal ni simi motinin simi lukbhavan ui thana ni hini miya governor saklaikya tamni bagai omung salaijaka omo tabuk bo जों लाइबुमा जुदि रिगि फायखाखाय सायमेया गोबांमा हास्तेवनो रासामालदंनि गोबांमा मुखुमु हुकुमु रखं थांगो आबो सोलायजागिया दिनि तिरफ्रा हास्तेवा हंखाखाय आबो सोलायजागै दंगो। डेमोक्रेटिक सिस्टम में आम पब्लिक का इलेक्टेड का एक होता है, इसलिए ये राजभवन को नाम चेंज करते हुए लोक भवन के नाते तय किया है। ये कल से इसका नाम लोक भवन होगा। नारंगनानि हिंखाखाय जों खरांमा तिसानाय मुपेन माख्लायनाय अमो साराताय कुनो लामा चिनि करै दाखुरो बखरो आं खाख्लायो नरक जत्तनो अमोनि बिरुद्धे बुजानाय खरां तिसानाय ताय मुपेन र नखनाय पुलेनो सानाय अ भिडियो फुल काम के नाय शेयर खालायदि तांगे हिनके फुल भिडियो नादि जतो बुझि मानाय जतनो लामसुगो सिक्रा लाइब्रेरी चैनल नरक साइतेमान आगरतलानि राजभवन मंगतमनि ताबु हिनकाय लोकभवन मंगसे एंगसेने हिनमानि आवचिनि दरा बायतलि मनासनर कोने खनाका आगरतलानि राजभवन मंगतमनि ताबु हिनकाय लोकभवन मंगसे एंगै थांसिने हिननो म्यानि सारिक सानजो राज्यपाल इन्ट्रोसेने रेडी नालुर मीडिया रन बिस्कांगो कक सामनि नुकजाखा 5 डिसेम्बर सालमारिनि सिमिनो राजभवन मंगनो सोलायै लोकभवन मंग अंसिनाय हिनै साका सो हेनके आ मांगप्लेन किसान नरबो नायनायदि डेमोक्रेटिक सिस्टम में आम पब्लिक का इलेक्टेड का एक होता है, इसलिए ये राजभवन को नाम चेंज करते हुए लोक भवन के नाते तय किया है। ये कल से इसका नाम लोक भवन होगा। नरक जतो नुकि खनायनो मानकना बाट राजभवन मंगतांगि सोलाय हिनमाले आगि के राजा तंगि राजानि मंगै सिनिजागै राजभवन मंगतमनि ताबु हिनकै डेमोक्रेटिक नि जरा राजव करिखिया आ बगे राजभवन मंग सोलायनो लोकभवन मंग कताल रिका हनै राज्यपाल इन्ट्रोसेना रेडी नालुर जतनो सावि खनारका सोतिने द्रा बायतलते मनासं नरक हिनकै जतो साइनिमान खना दिनै 5 डिसेम्बर सालमारिनि सिमिनो राजभवननि मंगनो सोलायै लोकभवन मंग रिजाका हनै आबुतैखे मांसे ताबुक तरक तरक जतो चिनि तिप्रासन हुकुमो मुकुमो जे सिने मुंगतमनि रक सोलायजक दंगो हनगाय आमनि नेक्स्ट हायकबा आबनि उलो तैताबो मंग रक सोलायजक न आमो जरानो सायमाजने बसकां जरा तैताबो मंग रक सोलायजक न तंगसि अ राजभवननि मंगनो सोलायै कटाल मंग लोकभवन मंग रिना हेनमानो गोबां तिप्रासन लोको चाजके हंगे खाबाजै तमनिबो नुकसाक तंखा आ कंगनो तैनो MLA पल टांगसुबो बिनि फेसबुक खरां तिसाका राजभवननि मंगनो सोलायै लोकभवन रुइमानोके राजनीतिनि मंग सोलायबो लोकनीतिनि मंग रुइमानो अ डेमोक्रेटिकनि जराव हाइपनो आसम साके राजभवननि मंग सोलायै कटाल मंग रिना हेनमा ककनो खनावै गोबां लोकरो खाबाजनानि ककनो ते राज्यपाल आमसे कतर डिसिसन नाना सिगां किसा जानुना नागमानि हनै MLA पल टांगसु बिनि खानिको फेसबुक सावै सेरिमानि नुकजाखा बिनो ककथै जायगा जों काहामकेनो बुजुइ मानो राजभवननि मंग सोलायना बागै सिगां केबो बायकुनो सालाय मानि ककरिखो हानो फाटसा ख्लायनो राजभवननि मंगनो सोलाय किबिजाक हनै सामनि ककनो अ जागा MLA पल टांगसु साना नाखिया आम हायत्या ते MLA रंजित देवरमा बहानो राज्यपाल बखरि जे राजभवन मंग सोलाय कटाल लोकभवन मंग रिना हनै सासकमानि न किसापन खनावै चाजाके अंगमानि बाय बिनि खानि कक साका सिनि तिप्रासनि मुकुमो आतिखेमां तिरक तिरक हुवै नरजक तंके सालचा चिन हुकुमो मुकुमो मंगै थासेपन तंग्र गलाक आ बगै ताबुक जे राजभवन मंग सोलायना हिनमानि न जों गसुइ मानगलाक एक्सेप्ट खालाय मानगलाक जे मानसे फादि जतो तिप्रासा थानसेके प्रोटेस्ट खायै खरां तिसालायना हनै MLA रंजित देवरा बिनि खानि कक सामनि नुकजाखा बसकां सालजराव राजभवननि बागै खरां तिसाना बागै जाते अ मंगनो सोलायमानिया जे पुलेनसिम जे राजभवन मंग दंगोके अ राजभवननि मंगनो ताबुक बाहायनो तावना नानै हिनै साका MLA रंजित देवरा आं मांप्लेके नरबो नायनायदि जे MLA रंजित ताम कक्सका भिडियोनि पाइथगो ते चिनि भिडियो नायतने जतो दरा बायतलति मनासं नरले ताम वानसुक चिनि बुबाक्रानि मकुमो हुकुमो जे राजभवन मंग तंगमानि न सोलायै लोकभवन मंग रिमानि चाटा चाजा कमेन्ट के सादि एन जदि राजभवन मंग सोलायमानि न चाजागिया हनकाय अ भिडियो न गोबां जागा शेयार खादि जतो तिप्रासा थानसा अंगै खरां तिसे मानातै
फियाबा और थानसानि कौनो साना थाके जों पाब्लिक लुकुले थानसाना तंगो आ कुसुक साका तने बाक्सा लीडर नेता MLA हिनकाय सीटे चेयर लुबिनि बागै मुंसा कक्से साराया शिरिं चुपके तमनि नुकजागो माने अब जतो लीडर जतो MLA जतो मिनिस्टर हामिया साया जों अकौनो सायदो बाक्सा ने कक्सा बाक्सा लीडर रक नकल दंगिबो करिबे बाक्सा खुनजु दंगिबो करिबे बाक्सा बर कुनो कबो साराया खोनाय बाहाय खोनाय हाय शिरिं यंगला आबुम हाके सिमी बह कटमाखाय बुकुक पमलाय तंगु चिनि बाक्सा लीडर जे तिप्रासा लीडर ता आमुनर बानि नुगिनो तंगना सो हिनकाय अब भिडियो जतो तिप्रासा राजनीति खाने MLA नेता मिनिस्टर MD सरनो शेयर खदि नागिना तिप्रासानि राजनीति खाने ब नेता MLA मिनिस्टर आमुनते खरां तिसानो जदि खरां तिसारा के हिनकाय तिप्रासा लुकुरक आरोनो काहामकि नाय बुजिना बायसिदि बस कांजराव जों बमति लीडर नां तामनि हिनकाय तिनि राजभवन मुंनो नांप्लायसेके मुं कटाल रुई रिजाखा एबा मुंनो सलाय रिजाखा ओलनि जरा निनि तिप्रासानि जेसा मुंसा मानथाय सकथाय फेसिलिटी तमारबो फातजाखायपनो सलाय खिबिजाक मानो आप्रंगे ताम खलायनाय अकग्न तिप्रासा लुकुरक वान सुगिनायदि ताबुनि अ जरासे आमसके जेसा मानैबो बरनि मुंगै बरनि इच्छा खलाय सलायजै दंगो हके ओलनि जराके ताम सलायजा तनबा अ कग्न किसा ब्रेन मे कामके वान सुनादि ताबुक जे अंगै दंगो बसकां सालजराव तेबो अंगनाय आमो चेंद्रप सेको चेंद्रप ताबुक सामसक बसकां तेबो कतर नुकनाय तेबो खोनानाय अमो ब्लेके खान नांमानि क जे जिनि राजभवन तंमानि रासामालनि सिमी मतिनिन सिमी लुकभवन बै थानानि हिनि मिया गभर्नर साकलायका तामनि बागै अ मुं सलायजाखा अमो ताबुक ब जों लाइबुमा जुदि रिगि फायखाखाय सायमेया गोबां मा हास्तेवनो रासामालनि गोबां मुखुमु हुकुमु रक दंथांगो आबो सलायजागिया जिनि तिप्रा हास्तेव हंखाखाय अबो सलायजागै दंगो जों नुखा कांग्रेसनि आमालो जे निनि IGM ताबुक जे तंमानि अमो विक्टोरिया मेमोरियल हॉस्पिटल तंमानि म सलायजाखा एक अमते हायके नचिनि ताबुकनि अ जरावबो सलायजागै दंगो हंखाय टाउन हॉलनि न मुंबो ताबो सलायजाखा ताबुखाय राजभवन न सलायनानि बागै चाइथगै दंखा तिनिन सिमे राजभवन मुं कटालंगै थांसेनाय अमंखा चिनि लाइबुमा न फुनानि बागै कायसा चाइथगै दंगो अमनो जों माका सलायनाय आं जतनो न कयनाय जत हास्तिनि लुकुनो न कयनाय जे अमनि बिरुद्धे जों मा बसालायनाय खरां मा तिसानाय कगमा सानाय ताय मुभमेन्ट मा खलायनाय तामनि हिनबा अमतिखायनो तरक खायै मुं सलायै चिनि लाइबुमा न चिनि सलायै जोंनो कमरिनानै थाङै दंगो अमनि याकनि जों चिनि लाइबुमानो नारंनानै हिंखाखाय जों खरां मा तिसानाय मुभमेन्ट मा खलायनाय अम साराताय कुनो लामा चिनि करै ताखुरो बखरो आंखा खलायो नरक जत्तनो अमनि बिरुद्धे बसानाय खरां तिसानाय ताय मुभमेन्ट नखनाय हिनाय हामबाय जतनो